राजखान्थिनि अनगायै आलादा सोंथि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ नाब्ला हानजा होननानै मोनसे आङो सोर बिखौ मिथियाखै आङो पुलिसखौ दायित्व होदों जे बिखौ बरननांगौ होननानै पुलिसजों आं मैया हराव रायज्लायहरदों दा नाथाय जायानो जाया मानो बियो मोजां नङा मानोना बर' माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बयबो बेंनांगौ जोथोन लानांगौ रैखाथि होनांगौ आरो बिथांमोनखौ मान होनांगौ दा बिनि सोलायै जुदि सोरबा बिथांमोनखौ भाबुक सिगिनायसो खामानि मावोबा बे दुखुनांथाव जागोन आङो सोरबा मोनसे ग्रुपनि होननानै सानाखै दाबो नाथाय जायानो जाया मानो बिथांमोना जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो आं बेखौ खावलायो दिनैनि सानाव माहारि आफादफोरनि बिबान लानानै खामानि मावनायाबो समाजनि खामानि मावनायाबो बिराद गिदिर मोनसे जेंना बेबायदि जेबो थासारि गैया सोरबा साफा सानै गाज्रि सानग्रा मानसि थायो बिसोरो एसे माखासे गाज्रि खामानिखौ मावो नाथाय बेबायदि गाज्रि सानग्रा मानसिया गावसो धंस जायो बियो रावनिबो जेबो खहा खालामनो हाया BPL हान्जानि मोनसे गिदिरथिं सुबुं गौमा बेवहाय खुंदों आरो बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों सरकार दानायनि सिगाङाव बेवहाय आङो मिटिङाव फैदोंमोन बै समाव सिनियर मानसिफ्रा बुंदोंमोन जे नोंसोरो देरहानानै थांनायनि उनाव BPF बायदि हाग्रामानि सरकार बायदि जानो नाङा जों नोंसोरजों अराय सम थागोन आरो दिनै आङो बोसोरथामनि उनाव फैनानै बे आम्बागाव ओनसोलाव एसेबां रोजा रोजा रायजो राजाफोरखौ नुनानै गोसोखौ थुलुंगाखांनाय मोन्दों आरो गोजोननायबो मोन्दों आरो दिनै मोनसे फोथायनाय फैदों जे जोङो माबा मोनसे रायजोआ लुबैनाय बायदि रायजोआ हास्थायनाय बायदि खामानि मावनो हादों बिसेसके गोजोन गायसननाय बयबो रैखाथि मोननाय मोजां थासारि दानो हानाय बेखौ जोङो मावफुंनो हादों आरो बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPL हान्जायाव आरो हाबफैबावदों फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन दिनै आम्बागावआव जोंनि BTR गोरोबथानि जि मोनसे फसंथान नार्सिं आरो पेरामेडिकेल इन्स्टिट्यूट बिनि जोङो दिनै अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय आं मिजिंथिदों बोसोरथामसोनि गेजेरावनो बियो लुखांजागोन अब्ला उदालगुरि जिल्लायाव मोनसे मोजां फसंथान जेरावनोखि जोंनि फरायसाफ्रा नार्सिं फरायनो हागोन आरो लोगोसे पेरामेडिकेल बायदिसिना टेकनिशियान आदिकरि बेफोरखौ बेवहाय फरायनो हागोन आरो बे अनुष्ठाननि गेजेरजों बे फसंथाननि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि जौगानाया आरोबाव मोनसे आगान बेयो आवगायलांबावगोन दरं उदालगुरि समस्थिया जोंनि थाखाय जेबो साननांगौ समस्ति नङा जोबोद भटआव बिनि बिजाथिया देरहागोन आरो बिनि बिजाथिनिखौ जों थाबैनो फोसावनो थाखाय BJP AGP आरो UPPL जों सावरायगोन बिनि उनावनो जोंनि बिजाथिफोरखौ फोसावगोन क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BTRनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन